मानगोनां दावबायसा सारा रायजो राजाफोरा बिनि सायाव माने बिसास गैयै मोनसे अनुभव खालामदों आरो আমি বহুত দিনৰ পৰা ইউ পিপলৰ হয় ৱৰ্কাৰ কৰি আমি ৰ'দে বৰষুণে ইমানখিনি কষ্ট কৰি আহিও আমি যিহেতু যিখিনি কাম পাব ৰেছপন্স পাব লাগে সেইখিনি পোৱা নাই Oh my god গতিকে ৰাইজৰ ভাল পোৱা এজন কেণ্ডিডেট যাতে শিৱসাৰে যাতে সিলেক্ট কৰি দিয়ে তাকে মই অনুৰোধ জনাওঁ Yes खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन नैबे मोनसे भिडिअ'आ बिराद इन्टारेस्टिं UPPL निनो ओमफ्राय बै बिथांमोनाबो जायफोर बुंग्रा बिथांमोनाबो UPPL निनो सोद्रोमाफोर नङा होमबा बिथांमोना परिबर्तननि मुङाव बिथांमोना दावबायसा बर'खौ देरहाहोदोंमोन बा बिसोरनि खुगानिफ्रायनो दा मा ओंखारखो UPPL नि सोद्रोमाफोरनिफ्रायनो दा खारन बिथांमोना नैबे भिडिअ'ना 15 आगस्ट समावहाय बुंनायमोन दे आंनाव मैयासो सफैदों मैया हगारनो हानाय जायाखै मैया खारन गुबुन गुबुन भिडिअ' हगारनाय जाबाय नालाय बेखायनो आं मैया हगारनो हानाय जायाखै दिनैबो फुङाव हगारनो हानाय जायाखै माखासे उसुबिदानि थाखाय खिन्थु नैबे भिडिअ'आ मेम्बारफ्रा UPPL नि सोद्रोमा गोजा खिन्थु UPPL नि सोद्रोमाफ्रानो दिनैहाय मानो दावबायसा बर'खौ नाङा होनखो आरो दिनै गोदान केन्डिडेट बा दावबायसानि अनगायै गुबुन केन्डिडेट नांगौ हरनांगौ होननानै रायजो राजायानो दाबि खालामदों दा बिखौ मानगोनां CM प्रमद बर' सारा मा खालामगोन सोलायगोन ना मागोन परिबर्तननि मुङाव चेन्ज जानांगौ नालाय EM फोराबो MCLA फ्राबो चेन्ज जाबाय थानांगौ बिथांमोननि बुंनायफोर बायदिब्ला नङा होमबा परिबर्तनावथ' आरो चेन्ज जालांबाय थानांगौ 5 बोसोर नों थालायबाय 5 बोसोर नों सालायलायदो नङा होमबा बेफोरबायदि खालामलायनांगौ सोरबा सासेया दे सालायबाय थानांगौ बेबो नङा सार प्रमद दा नोंथांनिनो सोद्रोमाफोर बिथांमोना मा बुंदों नङा होमबा खारन बुंनायनि जाहोना गोबां सिङाव हाबनानै दं दावबायसा बर'आ जेबो डेभेलपमेन्ट खालामाखै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअ'खौ नायनानै UPPL निसो दे बियो UPPL नि सोद्रोमाफोरा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरना हरनो हागोन आरो बिथांमोननि सायाव मा लिरनो गोसो लिरनो हागोन मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नङा होमबा मानो बिदि बुंखो नङा होमबा भिडिअ'खौ एसे मोजाङै नायलां आरोखि बयबो हायोब्ला बेखौ प्रमद बर' सारनिसिम हरनानै हो आरो हराब्लाथ' हरासै ओमफ्राय इसोरथ' आरो हरखानाय नङा दिनै प्रमद बर' सारखौ राया फेरेंगाखौ राया जेबो बुङा UPPL नि UG ब्रह्म सारमोनखौबो जेबो होना बिथांमोना दिनैनि दिनाव दिनै सानाव बिराद मोजां क्लिन जाख्ल'नाय गैया बिथांमोननावहाय बिराद क्लिन बेफोरबायदि जोंनो लिडारखौ सब समय नांगौ बोसोर दोनबाय थानांगौ बिदि लिडारखौ बिदि नङाब्ला जाया एसे नायनानै लाग्रोदो दे ओमफ्राय कमेन्ट सेक्सनाव फिसानो माबा मोनसे लिरनानै हर जाहाथे UPPL बे मेम्बारफोरनिफ्रायबो आंबो एसे डलार खामायनि সকলো ৰাইজলৈ নমস্কাৰ আজি ভাৰত স্বাধীনতা দিৱসৰ কাৰণে সকলো ৰাইজলৈ শুভেচ্ছা জনালোঁ আমাৰ BTR প্ৰমোদ ছাৰকো আমাৰ ফালৰ পৰা স্বাধীনতাৰ অশেষ ধন্যবাদ জনাইছোঁ শুভকামনা জনাইছোঁ আমি আগন্তুক ইলেকশ্যন যেহেতু আমাৰ নিচে কাষ চাপি আহিছে গতিকে আমি পৰিৱৰ্তন বিচাৰোঁ আমাৰ যেহেতু আমি ভেৰগাঁও সমষ্টিৰ আমি মহিলা উমেনে একগোট হৈ এটা সিদ্ধান্ত লৈছোঁ যে আমাৰ আগন্তুক আহি থকা ইলেকশ্যনত যাতে আমাৰ দাওবৈচাৰ জাগাত বেলেগ কেণ্ডিডেট নমোনিত কৰে বা নিৰ্বাচিত কৰে কাৰণ আমি বহুত দিনৰ পৰা UPPLৰ হয় ৱৰ্কাৰ কৰি আমি ৰ'দে বৰষুণে ইমানখিনি কষ্ট কৰি আহিও আমি যিহেতু যিখিনি কাম পাব ৰেছপন্স পাব লাগে সেইখিনি পোৱা নাই বহুত আমি ভুক্তভোগী গতিকে আগন্তুক নিৰ্বাচনত আমি আমাৰ ভেৰগাঁও সমষ্টিৰ হয় কেণ্ডিডেট আমি চেঞ্জ কৰাটো বিচাৰিছোঁ কাৰণ যিখিনি আমি ৱৰ্কাৰ হয় ৰেছপন্স পাব লাগে সেইখিনি আমি একেবাৰে পোৱা নাই সেইকাৰণে আমাক এতিয়া নতুন কেণ্ডিডেট লাগে সেইটো প্ৰমোদ ছাৰে লৈ আমি অনুৰোধ জনালোঁ ধন্যবাদ नमस्कार खुलुमनाय थाबाय गासैनिसिमबो जोङो बेयाव जमा जादों गासिबो जोंनि गासै UPPL पार्टिनिनो मानसि गासिबो सोद्रोमा गासिबो ओमफ्राय जोङो दा माने सोलायनायनि थाखाय सासे जोंनि केन्डिडेटखौ सोलायनायनि थाखाय जोङो दा बेयाव जमा जादों गासिबो जोंनो दा माने जोंनि दा प्रेजेन्ट केन्डिडेट दावबायसा बर' बिथांखौ जोङो आगोलाव 2020 आव बहुत सापर्ट खालामबाय बिनि थाखाय जोङो बहुत खस्थ' खालामबाय सान हरजों बिनि थाखाय नांबाय दा जोंखौ जेनेबा जा गोदान दा माने जिफोर गोदान जयनिं जादों बिसोरखौ लानानै दा जों दा गोजाम जायफोरा माने
आगोलाव माने जोङो खस्थ' खालामदों बेफोरखौ दा बियो नाङा हेन जोंखौ माने गारना दोननानै गोदानफोरदों बियो माने मावबाय थादों खामानिखौ बिनिखायनो जों सानदों बिथाङा मावाखै नङा बहुद आधा खामानि मावदों खिन्थु जों बिनि बेबहारनि थाखाय जों जेनेबा बेखौ सोलायथायनायखौ जों नागिरदों बेनिखायनो जोङो दा बे भेरगावनाव 32 नं भेरगाव समस्थियाव जोङो दावबायसानि जायगायाव जाहाथे बेलेग सासे माने केन्डिडेट होयो बिनि थाखाय जों प्रमद सारनिसिम आर'ज थाबाय बेखौनो बुंनानै जोङो गासैबो बेयाव ज' जानायफ्रा बेखौनो प्रमद सारनियाव आर'ज गाबो धन्यबाद আমাৰ আজি ইয়াতে গোট খোৱাৰ এটা উদ্দেশ্য বাধ্যতামূলক উদ্দেশ্য যিটো নেকি গোট খালোঁ আমাৰ যিটো ভেৰগাঁও 32 নং সমষ্টিৰ যিজন বিধায়ক তেখেতৰ নীতি আদৰ্শ আমাৰ সমষ্টিবাসীয়ে যথেষ্ট আঘাত পাইছে গতিকে আমাৰ সমষ্টিবাসীয়ে এইটোৱে বিচাৰিছে এজন সুস্থ এজন প্ৰতিজন ব্যক্তিক লৈ পেলাই কাম কৰিব পৰা প্ৰতিজন ব্যক্তিক সন্মান দি পেলাই কাম কৰিব পৰা প্ৰতিজন ব্যক্তিক লগত উঠা বহা কৰিব পৰা এজন ব্যক্তি আমাৰ সমষ্টিত প্ৰয়োজনবোধক হৈছে সেইকাৰণে ভাবোঁ প্ৰমোদ ছাৰক অনুৰোধ কৰিছোঁ যাতে তেনেকৈ এজন যাতে আমাৰ সমষ্টিত এটা ফেমিলিৰ দৰে চলিব পৰা এজন কেণ্ডিডেট দিয়ে তাৰ কাৰণে আমি বিনম্ৰ অনুৰোধ আৰু লগতে আমাৰ যিবিলাক ৱৰ্কাৰ আছিলে তেওঁ চিনিয়ৰ আৰু জুনিয়ৰ লগত কিছুমান পাৰ্থক্য ৰাখি তেওঁ কাম কৰি আছে সেইটো আমাৰ চিনিয়ৰবিলাকৰ যথেষ্ট এটা আঘাত তো ভাবোঁ যে যিখিনি আমাৰ ৱৰ্কাৰ আছিল ৱৰ্কাৰ্ছখিনি যথেষ্ট মানে মনৰ আঘাতত তেখেতক আমি ভাবোঁ যে প্ৰমোদ ছাৰৰ এইটোৱে অনুৰোধ যে আমাৰ এইজন কেণ্ডিডেট যাতে যোগ্যতা কেণ্ডিডেট আমাক দিয়ে আমি পুনৰ যাতে এইখন সমষ্টি যাতে উদ্ধাৰ কৰি পৰে তেখেতক লৈ সেইটোকে আমি ভাবিছোঁ আৰু লগতে মানে ৰিচেণ্টলি প্ৰমোদ ছাৰক আৰু এটা লাষ্ট অনুৰোধ যাতে কেণ্ডিডেটটো যাতে চেঞ্জ কৰে আৰু যদি চেঞ্জ নকৰে আমাৰ ইয়াত এটা সমস্যা আহিছে যে 80% মানুহে মানে তেখেতক তাৰ আদৰ্শ নীতিৰ কাৰণে বিচৰা নাই তো তেতিয়াহ'লে আমি যিহেতু আমি ৰাইজৰ লগত থাকিব লাগিব গতিকে ৰাইজৰ ভাল পোৱা এজন কেণ্ডিডেট যাতে চিফ ছাৰে যাতে सिलेक्ट कर दी ताकि मैं अनुरोध जेरा जाया गोजोननाय गैया दा एडजास्टिं जायानोखि जोंनि भेरगाव 32 नं समस्थियाव जायानोखि एडजास्टिं हिसाबै सलायबाय थादों मानगोनां दावबायसा सारा रायजो राजाफोरा बिनि सायाव माने बिसास गैयै मोनसे अनुभब खालामदों आरो खारन बिथांनि दैदेननायखौ सन्तुष्ट गैया गोबां रायजो राजाया जायनि जाहोनाव दिनै रायजो राजाफोरा लोब लोब ओंखारनानै बिथांखौ नाङा होननानै दिनैनि दिनाव गोबाङानो बुंदों आरो बिथांनि जिथुनिखि माने डिजाइन मावथि फारियाखौ बिथाङा मोजां बुंनो हायाखै जायनि जाहोनाव मावथि फारियाफोरा गोग्लैसोनानै दोङो पिसिडिआरनिफ्राय लानानै नैबे समावहालागि खस्थ' खालामबोनाय व्यक्तिफोरा गोबाङानो माने नोरजिया जानानै दोङो आरो बिनिखायनो दैदेनगिरिफोराबो सन्तुष्ट गैया जायफ्रानोखि मैया दाखालि जयेनफोर जाबाय बिथांमोनासो दिनै लिडार महरै खामानि मावदों जोङो नुयो एसेबां गिदिर भेरगाव समष्टिखौ साथाम साब्रैयाल' सलायबाय थायो जोंनि गेजेराव लिडार गैला नामा बे पार्टियाव जोङो मोनसे माने डाउट जायो आरो मानोना जोङो साथाम साब्रैखौल' नुयो डिसिसनफोरा रं जाबाय थायो बिथांमोननिया तारिखाव जाय एडजास्टिं बिथांनि सायावथ' सन्तुष्ट गैखाया नालाय जुदि प्रमोद सारा गोख्रैनो बिनि सायाव बेबस्था लायाब्ला रायजो राजाया बिनि फिननायखौ होनो थांगासिनो दोङो थारमाने बिथांखौ हामा मोननाय मानसिया बाराद्राय जाबाय सारा जुदि थाबैनो बिनि सायाव बेबस्था लायाब्ला जों रायजो हिसाबै बिथांनि बेबस्थाखौ लानो गोनां बायध' जागोन खारन रायजो राजा हिसाबै जोङो गाव गावनि एलेकाखौ डेभेलप जानायखौ लुगैयो